মই দীপিকা গুৰু ট্ৰেন্স প্ৰতিদিন টেলেণ্ট হাণ্টত মই ছেমি ফাইনেলিষ্ট হৈছোঁ আৰু মোক ভোট কৰিবলৈ ট্ৰেন্স TH স্পেচ 09 লিখি 5757ত SMS কৰিব আৰু মোৰ ভোটিং ডেট লাষ্ট আছে 14 ডিচেম্বৰ আৰু মোক জিকাব ধন্যবাদ। दिनै जोंहा बे ओनसोलनिनो आंनि जायगानिनो दिपा ओनसोलनि बिथांनि नाम बोलिखिसल दीपिका गुरुंनि रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव भटिं सापर्ट खालामनो थाखाय गुरैयै खावलायदों बिनानावा बिनिखायनो बिथाङा दा फाइनाल उइनार ना थांनो माने नाजागासिनो आरो बिनि भटिंनि दिना बुधबारसिम लास्ट दिनैनिफ्राय लानानै दिनै देवबार बुधबाराव लास्ट जागोन बिनिखायनो बिथांमोनखौ बे बिनानावनि थाखाय गोसो गोरबोजों अन्नानै जाथि हिसाबै बा हारि हिसाबै मानसि हिसाबै सुबुं हिसाबै गासैखौबो बिनानावखौ सापर्ट होगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो लोगोसेयैनो भटिंनि मारै हरनांगौ बिनानावा एसे खोन्थालांबाय बेखिनिखौनो बुंनानै आङो नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय सापर्टखौ लुगैदों आरो खुलुमबाय। राइजक मोर अनुरोध आछे बहुत नमस्कार जे आज आमार छोवालीजनीये प्रतिदिन टाइम्सत गई पेलाय सफल हो आइले गतिके तार कारणे आपनालोके अलप भटिंगर कारणे दि दिब जातके गई पेलाय भविष्यत तारो लाइफटो उज्जवल होक आमार এই धेमाजी डिस्ट्रिक्टत हि एजनी आछे डान्स करि पेलाय আজি पाइছে गतिके सबक मैं एटुवे अनुरोध करिछु रिक्वेस्ट करिछु जे सबे निज निजर मोबाइल पर जेनेका हले आपनालोके भटिंगटो दि दिब मोर पर एटु अनुरोध आछे। भोट दिया टाइमटो किमान भोट दिया टाइमटो आपनार एरि 14 डिसेम्बरलके आछे आरो तारपर एफिनि भटिंग हो नोवारे गतिके तार कम्पिटिटिव 10 जन कैंडिडेट आछे 10 जन भितरत आमी जदि याक जिकाब पारिले बहुत ভাল লাগিব आमार धेमाजी डिस्ट्रिक्टर पर एटा डान्सार उलाब एबार स्टेट लेभेलत आबार जदि हि जिकी जाए सेंट्रल लेभेलत जाब। नमस्कार मैं एटुवे কৈছো।